निकासि बाजाराव दसे खालामथ'बाय नै बेहाय निकासि बाजार जायो बे जाबाय निकासि लामा दा जों दारागावआव थांगासिनो माबोरै मोनदों फंबाय दारागावआव मोजां ना दा थांसै दसे दारागाव सानै लोगो नेगासिनो दा ओइ मा मोनखो नै निकासियावनो नेगासिनो गामि सिंखै दंबावोसो मोनहैबाय निकासियाव अमा बेदर लादो अमा दा गथ'फोरा नै हलिनि फैसा बिदो ओइ कि लागे ततक 10 टाका लागे 5 टाका लियो बना 5 टाका मात्र से ओइ होबायानो नै जोंना हलिनि नै फैबायमोन र' जोङो नै लामा बोथोरासो बोरैबा थाइबाय माथो खोमसिनो सेम्पोल खानसि इस हियार लायनाय हलि प्लेइं हेपि हलि मोनहैथ'वाखै दारागाव मोनसिगोन दसे थानानै दा न'खरसेयाव हाबदों सिखा लानो ओमफ्राय औवा लानांगौ जों दा बेदर सावना जानो बेदर सावगोन दा जों जेबो जगार लानानै फैयाखैमोन दा मालायनि औवाखौनो दाना लांसै दानदो mana नै बिथाङा दाननानै लाबोबाय फंबाया फाइनालि गाइस दारागाव फैबाय दानिया नै आंना फैबाय माल बुस्थुआबो आंनि आखायावसो खाथि खाला लाना फैबाय थांनांसिगोन फाइनालि दारागावआव मोनफैबाय दा जों नै सिखा लानानै बन लायनो थांगासिनो बोथोराबो दिनै बोरैबासो जाबाय गोजांनो बेदर सावना जाना हामदों नै भुटान बर्डाराव मोनफैबाय बैथिं भुटान जाहैबाय बैथिं इन्डिया दा आं इन्डियायाव दं बै हाजोआ भुटान अमा बेदरा जाबाय लास्टआव लोंदा नै जोंना फुरा खमिदों
जोंना बेनोमोन पिकनिक स्पटआ दा जों थांफिननो रेडि जाबाय थांसै जों दा see you in next vlog दिनैनि थाखाय बेनो आंना vlogआ